फिसा फिसा जिनिसखौ लानानै जों माखासे कमप्रमाइज खालामनांगौ जायो जेरैबायदि जोंथ' दा बिमाफोराबो मा एकदम ससियेल मिडिया एक्टिभ थाग्रा जाबाय एकदम ओरैबायदि मबाइल थुबाय थाग्रा जाबाय नङा होमबा दा जेब्ला फिसाफोराहाय जोंखौ मबाइल दांबाय थानाय नुगोन होनबा बिसोरबोथ' नायनो लुगैगोन नङा होमबा माथो नागिरलाबाय थाखो बिमाखौ नागिरबाय थायो बिदि हो आं सिबनोसै मामि मावनोसै नै मैला दङ नै एसे नुबाय दिगदारिया बेनो बेफोरनोसै दा नै लोगोफोर आङो एसे मावस्रां दांस्रां खालामग्रोनोसै बिनिफ्रायनो जागायनोसै बिमानि खामानिफोराथ' बिदियानोसै नङा होमबा बिदिनिफ्रायनो जागायखानांगौ जायो मा लानानै थांलायखोथाय बेनोसै आरोना बेखौ सामलायनाय मावजोबनांगौखौनो मावजोबनो हाया नों मावनोसो होनो हय जाफुंजोबखाया आरो दा नै आङो बेखौ एसे जागायनानै लानोसै ओमफ्राय नै बिमाफोरबाथाय बिदिनो फिसाफोरनि गस्ला फिसा जानायफ्राहाय खामानियाव होयो आरोना गोलोमदै फुगारनो मानो मा खालामनो बेफोर फिसाफोरनि गस्ला फिसा जानायफ्रा ओरैनो थांगारा आरो खामानियाव बाहायजाजोबो गासिबो दा बेफोरनो जाहैबाय बिमानि क्वालिटियाहाय मा खालामो मा खालामा बेनोसै आरोना थ' होमबा जागायजेननोसै आङो थ' लोगोफोर दिनैनि ब्लग लाबोनायनि मेन रिजोना बेनो जास्ट स्पेसियेल जाहैबाय दिनैनि ब्लगाहाय दिनै आं बेखौनो नोंथांमोनजोंहाय शेयार खालामनो सानदों आरोना जे बिमा जायोब्ला माबायदि चेन्ज जायो बा माबायदि चेन्ज जाबोदों आङो ओमफ्रायहाय माखौ जोङो चेन्ज खालामनांगौ जायो नङा होमबा जेरैबायदिथ' थायो बेबायदिथ' थाजोबा नालाय गासिबो फारफ्रोमथिंजायनिफ्रायबो थ' बबेबायाथ' बांसिनानो चेन्ज जाखायो नङा होमबा सोरनिबा लाइफआवसो सोरबाया जेन'बा आङो एखेयैनो दं गोदोनिफ्राय जेरैबायदिमोन दाबो बेबायदिनो होननानै बुंनो हायो जानो हागौ खिन्थु बहुत खम आरोना थ' बेनि थाखायनो आङो दिनैहाय बे ब्लगखौ लाबोनाय जादों जायखिजाया आङो बिमा जानानै नै मा खालामनांगौ बेफोरखौ आङो सिगांहाय मावग्रोनानै लानोसै बेनिफ्राय आङो नोंथांमोनजों शेयार खालामलांबाय थागोन आरोना थुबाय थाबानो जाबाय आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर थ' बयनिबो जार्निया एखे जाया नङा होमबा थ' बेखौनो आङो माबायदि आङो बिमा जानायनि सिगां माबायदिमोन बिमा जानायनि उनाव माबायदि जाखो बेखौ आङो नोंथांमोनजों शेयार खालामनो लुबैदों आरोना दिनैहाय दा नायलांबाय थाबानो जाबाय आं मावनानै लाग्रोसै एसे आय' हनै मा लाबोखो आनैया आबैनो हैदो ओंख्रि संनांगौ गावहासो आया बेदरसो होनदां ओंख्रि संनांगौ नुबाय जेबो जाग्रा लाबोआखै माथो किसमिस लाबोआखै जेबो किसमिसफोर लाबोआखै जेबो फैसा लांनानै बावबावबाय दामग्राखौ होआखै सोर होआखै होआखै नोंनो कमप्लेन मालाय लायदो थां होआखै सोर होआखै नुबाय बे मानसिया मा जानांगौ दे आइदै नै आयौ सिख्लायजोब आयै ओरैबाय सिख्लाय हनै सिख्लाय गोजाजोब जा हनै गोजानो नैबे हनै गोजा सिख्लाय फैद' हाबो बे बिबारा आंखौ ओरैबायदि एट्राक्ट खालामहरगासिनो दङ ओरैबायदि नायसाय सुन्दर मैयाथ' रासिनबावमोन दिनै नै माखासे रानजोबबावबायसो बिसोरो मैयाहाय रासिनबावसोमोन मैया खेबनो बावदों आङो ओमफ्राय ओरैबायदि माने खिरखिजों नाहरफ्लांबाय थादों आङो बेखौनो बे खाथियावनो नैबे मोदोमफ्रुजोबनाय गन्धराज नै सानसुनि जानायफोरा नै संखांजोब्बाय बे जाहैबाय दाउ बिदै बे जाहैबाय
नै मैफ्राय आलु मोनजोब्बाय आरोना गासिबो जानांसिगौल' दा आयु ए हाय औ औ खिथाहरदो ओरै मा जादों नोङो ओइस जानो लुगैनानै नै ओरैबायदि बिबाय ए ओमफ्राय सावना होथारबाय ना मामिया उदैया लुगै होनदों एकदमबारे जाबाय दे जाद' टेस्टि लोंदो मोजां लों दोनदो हेपि मोनजानानै औ आयौ दहायनिफ्रायनो एकदमबारे आथायानो गैयामोन बेखौनो बिबाय थाबाय दाना जाथारबायना नै दावदैजों लगायनानै जादो दावदैजों लगायदो लगायनानै जादो औ बिदि जादो औ दे पियासा जादो अनियनखौ र' खुगायावनो दङ सामब्राम जानोनो सामब्राम नोंहाबो जादो मा जादो सामब्राम जाबाय दे खाथियाव लां खाथियाव हनै सामब्रामा हनै खाथियाव दं हनै दादाया दावदै जाथोंसै नोंहा सामब्राम जादो दे जादो इस सामब्राम जायो मालाय जादो मा मेव बोरो मानसिया फै बिबुसो खोबथेबायदों गोलैगोन दा आङो दिनैहाय माने मादार्स डे स्पेसियेल भिडिअ'आवहाय दिनै नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामनो सानदों आरो ना बिमा जानानै माबायदि जेनेबा गावखौनो गाव माबायदि खुसि मोनखो माबायदि फिलिंस माबायदि चेन्ज जाबोखो माबायदि कमप्रमाइज खालामबोखो माबायदि जानांगौ होननानै आं सानो बेखौ थारमाने नोंथांमोनजों आं दिनै शेयार खालामनो सानदों आरो ना आंनि साननायफोरखौहाय फिलिंसखौथ' बुंनो नाङा माबायदि फिलिंस मोनो बेखौथ' सासे बिमा जायोब्लासो मोनथिनो हागोन आरो ना थ' सिगाङावनो आङो बयनिसिमबो हेपि मादार्स डे बुंग्रोनो सानो बयबो बिमाफोरनिसिम थ' जायफोर बिमा नङा होमबा बिसोरो बयबोआनो मोनथिगौ माबायदि खुसि मोनो माबायदि बिमा जाखांनायनि उनावहाय जेरैबायदि गोजोननाय मोनो बे गोजोननायखौ रावबो माने बुंनो हानाय नङा आरो ना खुगाजोंहाय बे एक्सप्रेस खालामनो हानाय नङा बयबोथ' सोर जानो लुगैया नङा होमबा बयबो बिमा जानो गोसो जाखायो थ' बे बिमा जाखांनायनि उनावहाय जेरैबायदि गोजोननाय मोनो बे गोजोननायखौ बुंनानै फोजोबनो हाया आरोना जेरैबायदि सासे हिनजाव गोदान जानानै जेरै गोजोननाय मोनो नङा होमबा सोरनिबा हिनजाव जानानै सोरनिबा बिसि जानानै जेरैबायदि गोजोननाय मोनो सोरनिबा बिहामजो जानानै जेरैबायदि गोजोननाय मोनो बै गोजोननायखौथ' आंनि खाफालाव गैयाब्लाबो दिनै आङो सासे बिमा जानानै बैसोर गोजोननायखौ मोनैयावबो आं दिनै फुरा गोजोननायखौ मोनदों होननानै आं बुंनो हायो आरोना आं बिमा जाखांनायनि उनावहाय थ' आङो सिगांनिफ्रायनो ओरैबायदि माने माबामोन एक्साइटेडमोन प्रेगनेन्ट जाजेननायनिफ्रायनो जे बै जार्निखौहाय आङो ओरैबायदि इन्जय बा ओरैबायदि मोजां माबा खालामनो होननानै सानदोंमोन खिन्थु आंनि बै समफोरावहाय प्रेगनेन्सि टाइमफोरावहाय जेब्लायबो इन्जयमेन्ट बा जेब्लायबो आं खुसि मोनदों बे नङा खुसिथ' मोननो हायाखै आङो थेवबो बिमा जाखांनायनि उनावहाय जेब्लानाखि आंनि फिसाया बे बुहुमाव फैदों बेनि उनावहाय आङो ओरैबायदि गोजोननाय मोनदों बेखौ आङो बुंनानै फोजोबनो हाया आरोना जायनि थाखाय आङो मा होननानै बुंनो सानो मोनसे खोथाखौ बुंनो सानदों आरोना जे डेलिभारिनि टाइमावहाय मानसिफ्रा एसेबाबो गिलुं मोनो नङा होमबा जे अपारेशन जायोब्ला एसेबाबो सोरनिबा गोसोआवहाय गिनाय फैयो खिन्थु आंनि बै समावहाय जे दिनखालि अपारेशन जागोन
बे दिनखालि आंनावहाय 1%बो गिनाय गैयामोन आरोना 1%बो आं एसेबो गियाखै मानो होननानै बुङोब्ला आं ओरैबादि एक्साइटेडमोन आंनि फिसाखौ आं माला नुगोन माला नुगोन माला नुगोन बेल'मोन आरोना आंनि गोसोआवहाय फुंनिफ्रायनो आं फुरा सिगांनिफ्रायनो आं फुरा रेडिखा आरोना फुंनिफ्रायनो आं ओरैबादि रेडि जादों जेबो 1%बो गिनाय गैयाजासे आंनो सिगां मा खालामनांगौ हस्पिटालावहाय आंनो खालामनो माने खालामहैखाजोबदों आरोना ओमफ्राय जायखिजाया आङो 1%बो गिनाय लायाजासे माला नुगोन बेखौल' साननानै आङो ओरैबादि एक्साइटेड जानानैहाय बे मोमेन्टखौ आङो इन्जय खालामदों आरोना गासिबो गोसोआव दं आङो दाबोनो थारमाने ओमफ्राय बेनि उनावहाय बेथ' जाहैबाय फिलिंस नङा होमबा फिलिंसखौथ' रावबो बुंनो हाया माबायदि फिलिंस जोङो मोनदाङो बिमा जाखांनायनि उनावहाय थ' जायखिजाया बे जार्निया ओरैबायदि बिउटिफुल आरोना थ' ओमफ्रायहाय आङो बेखौनो बुंनो सानदों चेन्ज जोंनियावहाय मा चेन्ज जाबाय नङा होमबा जोंनियावहाय चेन्ज जाबोनायाथ' बिमा जाखांनायनि उनावहायथ' बडि स्ट्राक्चार बेथ' चेन्ज जाखायो बेथ' आउटार साइड नङा होमबा ओमफ्रायहाय जेनेबा सायावल'सो ओमफ्राय जोङो गासिबो फारफ्रोमथिंनिफ्रायबो जों माने बिमा जानाय लोगो लोगो माबायदि कमप्रमाइस खालामनांगौ साननो नाङा दि आङो गोदो बेबायदिमोन आङो दा बेबायदि जानांबाय बेबायदि खालामनांबाय आं गोदो बेबायदि बेरायोमोन आं दा बिदि बेरायनो मोनला बेबायदि होननानै दुखु जानो नाङा आरोना जोंनि बियो बिमा जानाया ओरैबायदि माने फिसाफोरनि थाखाय जोङो दा माबायदि जायो बहाबा थाङोबा जोङो थांनांगौ जायोब्ला ओरैबायदि खेंखें मोनो नङा होमबा फिसाफोरखौ माला माबा जाहैगोन माने जेनेबा माला नुहैगोन न'आव माला थांनो मोनगोन बेबायदि साननाय फैसै आरोना माने बायहेरायाव थांनांगौ होननानै ओरैनो खामानिफोराथ' आलदा खोथा ओरैनो जोङो ओंखारलाबायनाय बेबायदि गोसो जाला आरोना बिमा जायोब्ला बयबो बिदियानो जाखायो नामा जायखिजाया आंनि बेलायावहाय जायखिजाया आं बुंनो सानदों आरोना आंनि फिलिंसखौहाय गोदो आं बेबायदि बेरायोमोन होननानैबो आङो माने बेबायदिबो साननाय फैया जे बेबायदि खालामनांगौ बेबायदि जायोमोन बेबायदि थाङोमोन बेबायदि खालामोमोन दा बेबायदि गैला होननानैबो आङो जेबो बेबायदि चेन्जखौहाय माने आफस'स जाया आरोना ओमफ्राय बे चेन्जखौ लानानै आङो ओरैबायदि प्राउड फिलसो खालामो जे गावबा गाव मोनसे टाइम थाखायो नङा होमबा उन्दै समावहाय जोङो बिमा बिफानि दारै सोलियो नङा होमबा जेब्लानाखि देरगोन गाव खामायनो हानाय जागोन होमबा जोङो गावबा गाव गोसो मथे जों गावबा गाव गोसो मथे सोलिखायो नङा होमबा ओमफ्रायहाय दा बिमा जाखांनायनि उनावहाय जेब्ला फेमिलि जागोन नङा होमबा फेमिलि जायोब्ला गावनि न'खरनि माने गावनि जाय प्रायरिटि नङा होमबा गावनि जे फेमिलि बे फेमिलिनि थाखायहाय जोङो सोलियो बे मोनसे माबाखा नेचारखा थ' जेब्लायबो जों बेबायदि थाबाय थानांगौ बेबायदि थाबाय थानो लुबैनांगौ बेबायदिबो जानो नांखाया आरोना जाखायाबो ओमफ्राय बेफोरखौहाय साननानै चेन्ज जाबोनायखौ जोङो दुखुबो खालामनो गोनांथि गैया आरोना ओमफ्रायहाय बेनो चेन्ज जाबोनायाथ' फारफ्रोमथिंनिफ्रायबो आरो कमप्रमाइस जाबोखायो जोङो उन्दुनाय जानाय बेफोर जेबो थिग गैखाया दाथ' जोंनि फार्स्ट स्टेपल' बियो जेब्लानाखि देरगोन मा जाहैगोन बेखौ आंबो मिथिया खिन्थु दासिमाव आङो बेखौनो बुंनो हायो जे आङो बेफोरबायदि जेनेबा थिग जाबोनो मोनाखै थिग उन्दुनो मोनाखै बेफोरबायदि माने उन्दुनाय खस्थ' मोनदों माबा मोनदों बेफोरबायदि साननानै आङो माने बेफोरखौ दुखु जाया आरोना माने आं ओरैबायदिसो माने बे समखौ माने हमथानानै लानोसो लुबैयो आरोना बेफोरबायदिखौहाय माने बे साननैसोनि थाखायल' ना दानो नै 2 बोसोर जाबाय 3 बोसोर 4 बोसोर 5 बोसोर बेबायदि जायोब्लानो बिसोरो मा जों बे ममेन्टसखौ मोननाय नंला बे ममेन्टसखौ जों गोसोखांफिनसिगोन माने उन्दै समाव माबायदिमोन बियो बिमाजों थायोमोन बिमाखौ नागारामोन माबायदि थायोमोन बेफोरबायदि मोनसे साननाय फैफिनसिगोन बैखौ साननानै उननिखौ सानहरनानै आङो बे ममेन्टसखौहाय माने हमथानानै लानो लुबैयो आरोना जे थाबाय थाथों बेबायदि ममेन्टसाहाय ओमफ्रायहाय मोनसे समावथ' जेनेबा गावबागाव फिसाफ्राबो एसेबाबो गावबा गावनि मोनसे टाइम सफैगोन गावबा गावनि लाइफ जागोन नङा होमबा थ' बेखौ जोङो मोनबाय थानाय नङा नालाय बेखायनो दा जे जोंजों बिमाफोरजों जे सिथाब थायो बिमाफोरजों मा होनो माबा खालामो नङा होमबा एकदम मा होनो बिदिखौहाय अख्रा खालामो नङा होमबा दा बेफोरबायदिखौ मोनफिननाय नङा नालाय बेखायनो बे ममेन्टसखौहाय अख्रा खालामबाबो बिमाजों लुखुर खालामब्लाबो माने बे ममेन्टसखौ बयबो इन्जय खालाम आरोना बयबो इन्जय खालाम मानो होनबा बे साननैसोनि थाखायल' नालाय नै दानो 5 बोसोर 6 बोसोर जायोब्लानो बे गथ'फ्राहाय गावबा गाव आलदा जासिगोन आरोना माने जोंजों बिमाफोरजों बेबायदि थानाय नंला आरोना दा बेखायनो आङो बे समखौ ओरैबायदि मोजां मोनो ओमफ्रायहाय ओरैबायदि मोजां मोननानै दं माने बुंनो हाया आरोना
दा बेनो बिमाफोरनि खुसियानो फिसाफोरखौ लानानै नङा होमबा। दा जोंनि दायथ'आ जोंनि बिमाफोरनि रेसपन्सिबिलिटिया बेनो जाहैबाय नङा होमबा, जे जोङो फिसाफोरखौ माबायदि गियान होलांनांगौ, माबायदि जोङो माने फिसानि लाइफआवहाय औ दा बेनो जोंनावहाय कमप्रमाइसआवहाय ओरैबायदिबो जायो, फिसा फिसा जिनिसखौ लानानै जों माखासे कमप्रमाइस खालामनांगौ जायो। जेरैबायदि जोंथ' दा बिमाफोराबो मा एकदम ससियेल मिडिया एक्टिभ थाग्रा जाबाय, एकदम ओरैबायदि मबाइल थुबाय थाग्रा जाबाय नङा होमबा। दा जेब्ला फिसाफोराहाय जोंखौ मबाइल दांबाय थानाय नुगोन होमबा बिसोरबोथ' नायनो लुगैगोन नङा होमबा, अबभियासलि नायनो लुगैगोन बिमाफोरखौ नुयोब्ला। थ' बेखौ जोङो माने जोङो ससियेल मिडियाखौ बाहायोब्लाबो एसे लाखोमा लाखोमा खालामनांगोन आरो ना, जे फिसाफोरनि सिगाङाव जों मबाइलखौ हराब माने थुबाय थानो नाङा। आंथ' दा बेबायदि खालामो आरोना, जे बेबो नायनो लुगैयो, जुदि आं नायोब्ला माने गावबो मबाइल होननानै बिनो नागिरो। ओमफ्रायहाय आङो माने ओरैबायदि खालामबाय, बेखौ रायनानै दोनो आरोना, बेबायदि माबा नायनो मोना मानो मोना होननानै। खिन्थु आङो मालाबा ओरैबायदि उसुखुथु जाबा ओंखाम जानायफ्राव एसे नायहोयो आरोना। ओमफ्राय बे मिथिखासै जे आं बिमायाहाय माने ओंखाम जानायावल' नायहोयो होननानैहाय, बेखायनो बियो बिनोबो हाला आरोना बे टाइमावहाय। ओमफ्राय जेब्लानाखि आंबो बिनि सिगाङाव देखायगोन, जे मबाइल लानानै देखायगोन माबागोन, होनबा बेयो मा खालामगोन, बेबो नायनो लुबैगोन। दा बेखायनो आङो मा खालामो, आङो इदिट खालामनांगौ थायो मालाबा, आंबो फेसबुकफ्रावबो एक्टिभ जानानै ससियेल मिडिया बाहायो जाहैबाय। दा बेनि थाखायहाय मा खालामो, आङो बेखौहाय जेब्ला फुथुयो उन्दुनाय टाइम, आङो भिडिअसफोरखौबो बे उन्दुनाय टाइमावसो बेयावसो नायो आरोना। ओमफ्रायहाय बिनि सिगाङावहाय मोखाङावहाय आङो नायलानो माने भिडिअसफोरखौहाय, ओरैनो आङो भिडिअ बानायनाय टाइमावल' बेफोरावल' खालामो। ओमफ्रायहाय बिदिनो नायबाय थानाय आङो बेनि सिगाङाव बांद्राय देखायला आरोना, खालि बे उन्दुनाय टाइमावल' आङो माबाफोरखौ नायनांगौफोरखौ जानायनांगौ बेखौ नायो आरो। ओमफ्राय बेबायदिनो फिसा फिसा माखासे बुस्थुफोरखौ जोङो कमप्रमाइस खालामनांगौ जायो बेफोरखौहाय। ओमफ्राय गावबा गावनि टेकनिक आरोना, दा आङो जा गोसोआव फैदों बेखौल' आङो बुंनाय जाबाय। जायखिजाया फिसा फिसा माखासे जोङो जिनिसफोरखौहाय नायनानैहाय, बे फिसानि फिउचारखौ नायनानैहाय जोङो माखौबा जोंनो गावखौनो गाव माखासे कमप्रमाइस खालामनांगौ जायो आरोना, बेनो। ओमफ्रायहाय जोङो माने मबाइल नायनायाथ' जों मिथिखागौ जाहैबाय, मबाइल नायनाया गाज्रि होननानै, जायनि थाखाय जोङो फिसाफोरखौ मा नायहोनो गोसो जाया आरोना। माने मबाइल नायनानैहाय मा जायो, बिसोरो जोङो नुबाय थाखायो मबाइल नायनाया मानि थाखाय गाज्रि होननानैहाय, बिराद एक्टिभ थाग्रा जाबाय गथ'फ्राहाय मबाइलावहाय। माखासे मेनार्सफोरखौबो सोलोंनो गोसो जाला आरोना, बेनि थाखायनो गथ'फ्राहाय दानिफ्रायनो एंगेज खालामनानै दोनोबा उनावहाय गिनांगौ जानानै फैयो। ओंखायनो मेनारफोरखौबो सोलोंनानै लाया। ओमफ्राय फिसा फिसा बाथ्राफोरखौ जोङो माखासे न'आवनो फोरोंनांगौ जानानै फैयो, जायनि थाखाय जोङो माखासे बिमाफोराहाय बेफोरखौ गावनो गाव बुजिनानै लानांगौ जायो आरोना, नङा होमबा। जायखिजाया बे ममेन्टसखौ, आंनि बे जार्निखौहाय आङो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदोंमोन आरोना, शेयार खालामनो लुबैदोंमोन आङो, जे माबायदि फिलिंस मोनो, माबायदि माने चेन्ज जाबोखो नङा होमबा, माबायदि चेन्ज जाबोनाया मा होननानै बुंगोन ना, जेरैबायदि दा मावनाय दांनाय नङा होमबा, बेबायदि मावनाय माने मावनायानो बेफोरबायदि मावनांगौ होननानै सानामोन आरोना, जेबायदि दा माने दसे टाइम मोनबानो जोङो मावनांगौ होननानै साननानै बिमाफोराहाय माने बे दसे रेस्ट लानायावनो, दसे टाइम थानायावनो माने हगारनो मोना टाइमखौहाय होननाय मोनसे जों बिमा जाखांनानै मोनसे रियेलाइस जायो आरोना। खिन्थु सिख्ला समावहाय मा, है दाहाय मावगोन, है दाहाय खालामगोन, दाहाय मागोन होननानै जोङो बुंनो हायो खामानिफोरखौहाय, नङा होमबा। खिन्थु बिमा जाखांनायनि उनाव बेबायदि नङा, फिसाफ्रा जेब्लानाखि रेस्ट लादों, फिसाफ्रा जेब्ला उन्दुदों, माबा मोनसे खालामदों, बे एंगेज टाइमावनो बिसोरखौ एंगेज दोननायावनो जोङो माखासे न'नि खामानिफोरखौ मावनो गोनां जायो आरोना, माखासे गोबां खामानिफोर थायो नङा होमबा, माखासे गावनि खामानिफोरखौहाय मावनांगौ जायो आरोना। दा बेफोरबायदिनो टाइमा ओरैबायदि भेलु दं, बेखौ बिमा जाखांनायनि उनावहाय मोनथिना मोनो बेसो। ओमफ्रायहाय बेफोरबायदिनो आरोना चेन्ज जाबोनायफ्रा, खामानिफोरखौथ' एफाराब माने सिख्ला समफ्राव एफाराब माने गोसो होआ नङा होमबा, संनाय खावनाय जानाय लोंनाय। खिन्थु दा ओरैबायदि चेन्ज जाबाय, जे फिसानो माबायदि जानाय होनो, फिसानो माबायदि गोदान गोदान बानायनाय माने खहाब होनो, मा खालामनानै जाहोनो, बेफोरबायदि मोनसे माबासो माने गोसोखांबायसो थाफ्लाङो आरोना, मा खालामनानै होनो, मा जाहोनो, मा मानो, बेफोरखौसो। दा बेनो लोगोफोर, बिमा जानाया ओरैबायदि खुसिनि बाथ्रा मोनो, बयबोथ' नङा होमबा, बिमा जानो बयबो गोसो जायो। दा बेखौनो बुंनो सानो आङो, माने गोबाङानो गोबां खस्थ'नि गेजेरजों गोबां ट्राइबो खालामो, मालाबा नङा होमबा, मालाबा फेल जानो गोनां जायो। थ' आंनि बेलायाव
जेन'बा बेफोरबायदि खस्थ' मोनबोआखै जेबो खस्थ' गैया बै जार्निनिफ्राय लानानैहाय माने जागायजेननायनिफ्राय लानानै जेबो आङो माने खस्थ' मोनाखै आरोना सोरबा लोमजायोनो सोरबा गोबायोनो सोरबा माबा मा होनो जानो हायै जायो मोनामो नङा होमबा बे मेरला प्रब्लेम फैयो बिमा जानानै माने प्रेगनेन्सि टाइमावहाय खिन्थु आंनावहाय जेबो बेबायदि प्रब्लेमानो फैयाखै आरोना माने ना जानो हायैयानो जादों ना मोनामनायानो जादों ना माबा मोनसे जादों ना लोमजानाय जादों लोमजानाया आङो सानसेखालि खेबसे लोमजादों भगबाननि अननायावहाय आरामै आराम माने आङो मोननो हादों होननानै आं बुंनो हायो आरोना माने बेनि थाखाय इसोरखौ थेंक इउ होननांगोन जे मानसिफ्रा गोबां खस्थ'नि गेजेरजों गोबां थाखा फैसा गारनायनि गेजेरजों गोबां खस्थ' खालामनानै नङा होमबा सासे बिमा जानो हायो दा आंनि बेलायाव आङो भगबानखौ थेंक इउ होननानै बुंगोन जे बेफोरबायदि जेबो खरसा बरसा नङा होमबा बेफोरबायदि जेबो गैयालासे आङो दिनै माने बे हेपिनेसखौ मोननो हादों बेनि थाखाय थेंक इउ होननानै बुंनांगोन आरोना ओमफ्राय मा होननानै बुंबावनो सानदोंमोन आङो बांद्रायबो बुंला बांद्राय गोलाव जागोन बांद्राय बुंला ओमफ्राय आङो फिसालानि बे गोरलै समनि खोथा रायखाङोब्ला मोनसे खोथाखौ आङो ओरैबायदि कनफिउस जाबाय थायो जे आङो बेखौ बुंनो सानदों आरोना दिनैहाय आंनि फिसालानि जे बिफा बे बिफायाहाय मा होननानै बुंदोंमोन फिसालानि सिगाङावहाय गोरलैयावनो आरोना बिफा खनसे बिदि जाबायमोनदां ओमफ्रायहाय बे समावहाय बियो फिसालाखौ बुंदोंमोन आरोना जा आंनि खाथियावनो उन्दुनानै दंबाय थायोमोन नालाय फिसालायाहाय थ' फिसालाखौ बे नायनानै बुंदों आरोना बाबा नों देरनानैहाय मामिखौ बिराद अनदे बुरजा अननाय हो होननानै बुंदों आरोना ओमफ्राय आङो बे खोथाखौ लानानै दिनैसिमबो कनफिउस जायो आरोना बे खोथाखौ बे मानो बुंनायमोन जुदि आंखौ सैयानोब्ला आंखौ बेबायदि खालामनो गोसोखायानोमोनब्ला बे खोथाखौ फिसालानि सिगाङाव बे मानो बुंनायमोन दिनैसिमबो आङो कनफिउस जायो बे खोथाखौहाय मानि थाखाय बुंदोंमोन बियो दा बे खोथाखौ आङो गोसोआव फैबाय थायो आरोना बेखायनो आं दिनै नोंथांमोनजोंहाय बे खोथाखौ शेयार खालामदेरनाय जाबाय जे फिसालानि सिगाङाव बे मा बुंदोंमोन मामिखौ बिराद अन होननानै बुंदों आरोना मामिखौ बाबा नों देरनानैहाय मामिखौ बिराद अनदे होननानै बुंदों आरोना बे खोथाखौहाय ओमफ्राय मानि थाखाय बुंदों होननानै बुंनांगौ आंबो बुजिनानै मोना बे सेन्टेन्सआल' गोसोआव दं आरोना आंनावहाय बे सेन्टेन्सखौ बे बुंदोंमोन आरोना रायखांदेरनाय जालायबाय आरोना ओमफ्राय आङो माने जायखिजाया फिसालानि उन्दै समनि खोथा रायखाङोब्ला बेफोरखौ गोसोआव फैयो आरोना माखासे फारि फारि खोथाफोरखौहाय बेखायनो बुंदेरनाय जाबाय गाज्रि मोननाङा ओमफ्रायहाय होनबा दिनैनि मादार्स डे स्पेसियेल बे ब्लगखौहाय आङो बेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट ब्लगावहाय लोगो मोनफिनसिगोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं